खुलुमबाय मागो बोथोरनि बयनिसिमबो आंनि गोसोनि गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्टसापुरि सानजारि नोगोर। सिमेन्टसापुरि सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालियाव सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुम आफादा बे समाव मागो फोरबोनि मागो फोरबोनि 1 थारिख खालि बेलागुर सावनाय आरो मागोखौ बरायनाय बेबायदि हाबाफारि नि सायाव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। बिथांमोना गोबां बे सिमेन्ट आन्चलिक सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमा बेबायदिनो बर'नि फोरबो नेमखान्थि समाजारि हारिमु बिथिंनि सायाव नोजोर बोनानै गोबां बेबायदिनो फोरबोफोरजों गोरोबनानै खामानि मावबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। नैबे समायना गंसे थानसालि सिमेन्ट बिएफ थानसालि सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ थानसालि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुदों जानो हागौ। बिथांमोना मैया दाख्लैनिफ्रायनो बेबायदि बर'नि बेबायदि भेलागुरफोरखौ जुब अखानि गेजेरजोंबाबो बिथांमोना खस्थ'नि गेजेरजों बे मोनथाम बेलागुरखौ बानायदों। थारैनो बे मोनथाम बेलागुर गाबोन समफोर 1 थारिखनि फुं सोरांसि बे समाव बिथांमोना बे बेलागुरखौ सावगोन। दा बेनि सायावनो जोङो बिथांमोना बे फोरबोनि गेजेरजों मा आरो हाबाफारि लाबावदों। थारैनो धोरोमारि आफाद हिसाबै बिथांमोना समाजाव जौगानाय धोरोम बिथिंजों गोरोबफानाय माखासे हाबाफारिफोर लादों बेखौ जोङो मिथिनो मोन्दों। थारैनो बिनि सायाव बिथांमोनजों माखासे बाथ्रा मिथिगोन। बे समाव जोङो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय फंनै बाथ्रा मिथिगोन। बिथांमोना बे समाव सिमेन्ट बिएफनि सिङाव थानाय गोबां मावथि बिबानगिरि बिथांमोना खामानियाव मुखुब जादों। थारैनो समायना थासारिजों बुंफबनाय माखासे डेक'रेसन साजायनाय बेबायदि हाबाफारिखौ मावबाय थानायखौ नुदों। बेयो समायना मोनसे थासारि। बे सिमेन्टसापुरि ओनसोलाव बाथौ थानसालि होनोब्ला बे थानसालिया जोबोद समायना आरो गोबाव समनिफ्राय बेयाव बर'आ जेब्लानिफ्राय सिमेन्ट ओनसोलाव रायजो जाबाय बै समनिफ्रायनो गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ लोब्बा लानानै बेयाव गोदोनिफ्राय रायजो जाबोदों आरो दासिम बे थानसालिखौ बिथांमोना गाजा गोमजायै आरो समायना खालामनानै लाखिदों। थारैनो बेनि सायाव जोङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिबाय। आरो बे समाव देग्लाय 2022 मायथाइनि इंराजि दाननि माग दाननि 1 थारिख खालि बिथांमोना माखासे हाबाफारि लादों। थारैनो बेनि सायाव नोंथांमोननो जों नैबे बिजोंनि गेजेरजों बिथांमोननिफ्राय मिथिनि बिथांमोना मा हाबाफारि लादों। धोरोमारि बिथिंनि गेजेरजों समाजाव बिथांमोना हयथ' गाबोन समफोर 1 थारिख खालि मोजां माखासे फैबाय थानाय समफोरखौ खामानि मावनो माखासे हाबाफारि लादों जानो हागौ। थारैनो जोङो मिथिना लानि। खुलुमबाय। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइननि रादाब बुथुमगिरि आरो रादाब नायगिरि बयनिसिमबो फैबाय थानाय मागो फोरबोनि गाहाम हामलायनायखौ सिमेन्ट बिएफ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जासिहरग्रोबाय। बेजों लोगोसे आं बेखौ फोरमायनो सानदों जोंनि दा फैबाय थानाय मागो फोरबो बे मागो फोरबोखौ जों साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लादों। नाथाय मोनसे खोथाखौ एसे बुंनांगोन। दिनै आसाम सरकारनि जा COVID-19नि जा सिटुवेसन जा थासारि बे थासारिखौ नोजोर बोनानै जा SOP होदो बेखौ नोजोर लानानै जोङो फैबाय थानाय जोंनि जा हाबाफारि लादो 1 थारिखखौ जों गाजा गोमजायै थांनाय 1975 मायथाइनिफ्राय 2020सिम जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनैसिम प्राय रुंसारि जालांबाय खावसे आरो जाखिनि दं बिथांमोनखौबो लाफानानै जोङो बयनोबो मोनसे मान बावनो नागिरदों। लोगोसे बेखौ बाथौ भुमिन थानाय मोनसे सिम्बलखौ होफानायजों लोगोसे जों बिथांमोनखौ मान बावनो नागिरदों गोसोखांनानै। आरो बिथांमोननि मावनायजोंनो दिनै जोंनि बाथौ धोरोमा दिनैसिम फोहोमनाय आरो फोसाबनायाव दिनैसिम बेसिम सफैनो हादों। दा बेखायनो बिथांमोनखौ गोसोखांनानै 1 थारिखखौ जों गाजा गोमजायै खुंफुंलादों। आरो बेयाव हाबाफारियाव जोङो मोनसे सावरायमा मेल बायदिबो लाफानाय जादों। बेवहाय जोङो मेल बेखेवगिरि हिसाबै जोंनि ओनसोलनिनो दा बर्थमान कसारि गाव हायुङारि खुंथाइ बर' कसारि गाव हायुङारि खुंथाइनि मानगोनां चिफ
मिहिनेश्वर बसुमतारी सार बिथांखौ जों बेखेवगिरि महरै हांख्रायनानै लाबोदों आरो हांख्रायदों बिथाङा जोंनो खोथा होबाय जोंनि बे मेलखौ बेखेवना होफैगोन आरो बेजों लोगोसे जों गाहाय आलासि हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि मानगोनां मुस्रि गेवलां गुनेस्वर स्वर्गियारि सार बिथाङाबो बेसिम सफैगोन सफैना बिथाङाबो गावनि जा हाबाफारि दिनै बेखौ लादों बे हाबाफारि लानायखौ बिथाङा फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद होफैगोन बेखौ जों मिजिंथिनांदों आरो जाहाथे कर'नानि सम बेयाव बेसेसो सुबुंखौ नोंथांमोना हांख्रायदों आरो बेसेसो सुबुं जागोन आरो माबायदि नोंथांमोना जे SOPखौ मानिनानै बे हाबाफारिखौ दैदेनलांनो सानो बेखिनियाव आं बेखौ बुंनांगोन आसाम सरकारनि जिथु गोदान SOP बेयाव जों जेब्ला हाबाफारिखौ लादोंमोन अब्ला गोदान SOPआ गैथ'वामोन गैथ'वा हिसाबै जोङो गामि गामि फैबाय थानाय 1 मागो बेयाव बे हाबाफारिखौ जाफुंनायनि नोजोरजों गं 60 गामिनि बाथौसा बिथांमोनखौ न'खरनिफ्राय साफा साफा फैनानै जोंनि बे मेलाव बाहागो लाफैनो जों खावलायहरदोंमोन नाथाय आसाम सरकारनि दा जिथु गोदान SOP होदों बेखौ नोजोर बोनानै जों हयथ' जोंनि सुबुं अनजिमाया मेलाव एसे खम जागोन बेखौ जों एसे अनुमान खालामनो हादों जाखिनि जोंनाव फैयो हानायमानिखौ जोङो न'खरनिफ्राय सासे फैगोन आं बेखौ आसा खालामदों मानोना जोङो बे मेलखौ जाफुंनायनि थांखियाव बयबो रायजो राजाखौ आं मोनसेखौ खावलायगोन बिथांमोना जेन गावबा गावनि इयुन संसार जालांनायाव बे COVID-19खौ जोङो रैखा खालामनो थाखाय मास्कखौ बयबो गाननानै गावबा गावनि दिनै जिथु SOP होदों बेखौ बयबो मानिलायगोन आरो मास्क गाननानै जोंनि बे मेलाव बाहागो लाफैगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो गोजोननाय थाबाय बिथांमोना बे समाव फोरमायबाय जानो गोनां 1 अक्ट' मागोनि जिथु हाबाफारि साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय बे हाबाफारियाव SOP सरकारनि होनाय बिथोनफोर बायदि मानिनानै बिथांमोना दैदेनलांनो नागिरदों आरो थारैनो धोरोमारि गौथुमफोरनि नेम आदर्श थारैनो बेसेबांबा मेहेरगोनां बेबायदिनो सिमेन्ट BF दुलाराय बाथौ गौथुमाबो गोदोनिफ्रायनो दिनैसिम बेफोर आदर्श नेमखान्थि आरो सोद्रोम गोनां हाबाफारिखौ मावबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों दिनै बे समाव बिथांमोना फोरमायबाय थारैनो बे मेहेरगोनां मेलखौ जाफुंसार होनायाव गासैबो जोंनि सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासै रायजो राजाफ्रा बाहागो लाफैगोन आरो बेनि हाबाफारिखौ जाफुंसार होफैगोन बेखौ बिथांमोना खावलायदों बे समाव Prime 24 हेडलाइन्सआव आं बिदाय लाबाय गोजोन्थों।